दाबो खुलिथ'वाखैनो लामा लामाया दखान जाजोबो सब दसे उनाव थांनोसै जोङो इनिफ्राय दा फेन्सि बाजारखौ नाहरदोंमोन आं माने लामाखौ दखाना माखाया खुलिथ'वाखै आगोलावबो आं भिडिअ बानायखांबायमोन फेन्सि बाजारनि थ' एबार आरोबाव खनसे फैफिनबावबाय आं फेन्सि बाजाराव एबार माने एसे जि जोम बायना लांनो फैदो फुजानि माने नांगौ जायो आरो ना जि जोमफोरखौ गाननो जोम नायनो हागोन नै माबोरै एरियाफोरा दा थांनोसै इखिजा थांनानै दसे इयाव जिरायनि लिफआव गाखोनानै माने भिडिअ बानायनो तामाम हिट जायो आङो बेफोरबायदि भिडिअ बानायफेरा मिथिगोना नै एबारसो फार्स्ट टाइम माने लिफआव गाखोनानै भिडिअ बानायदों आरो गोजौनिफ्राय नायनो हागोन फेन्सि बाजारा बेफोरबायदि नुयो एसे नै टाइमा दासो 7:30 जादों माने बेनि थाखायनो दखाना खुलियाखै अभारद्राय फुङाव फैद्रायदो जोङो बांद्राय फुङाव फैद्रायदो बेनि थाखायनो माने दखान माखौ खुलिनाय नुवाखै जोङो आरो नायनो हागोन अभार ब्रिज जायगाया बिराद डेभेलप जाबाय दे गुवाहाटिया खिन्थु नैनिफ्राय माबायदि नुयो नाहरनाय एसे लिफआव गाखोलांनोसै दासो खुलिहांबाय दखान माखाया नै नाय बे फेन्सि बाजारनि रड नोंखिजा हाबलांसै इसोर अबेबा थाङोनो